ओइ दाउला भाई मालायफ्रा जरा जरा फेसबुकाव मोसागासिनो बैसागुनि जोंलाय माथो जराबो गैया माबो गैया माजों मोसालाबायनोलाय। बेनोथ'लै सिंगोल जानानै दुर्गा फुजा राज फुजा बैसागो सफैब्ला मालायफोरा जरा जरा रंजालायो जोंहालाय सिंगोल जानानै जेबोआनो गैया दुखुसो जालायलायो। औलै सिंगोलनि लाइफआ बेनो। आं मोनसे आइडिया सानदों नों मा बुङो अनला? माथो आइडिया सानखो नोंलाय? माने जोंहाथ' सानैबो गोसो थोनाय गैया सोरजों जरा जरा मोसालाबायनो। ओंखायनो आं सानदों नोंखौनो हिनजावसा बानायनानै जों सानैजों मोसानि नामा खनसे बैसागोनि। हामगोनालै बिदिया होद मानसिफोरा हिज्रा होननानै बुंबालाय। बुङालै फाग्ला सोरथो बुंलाबायनो। दे होमबालाय थां नोंबो गामसा गाननानै फै आंबो दख'ना गानना फैनोसै। दे जागोन दे।